ओइ थाब सा खालामनाङा जोबोद गिदिर खोथा रैमुलिखौ सोरबा साख्रि होगोन होननानै केलकातायाव लांदों साख्रि होनाया फुस्लायनाय जायो मोजांसो जादों आरे साख्रि होआलै फुस्लायना लांनानै फानहरदोंसो नों माबोरै मिथिया अनजालिनिफ्राय मिथिदों आरे भाई फानहरजादों साख्रि लाहैदों आंहालाय बेवहाय मा अरजादों रैमुलिया नोंनि गामिनि गथ' दुखु दाहाजों देरनाय गामिजों होखार हरजानाय मावरिया गथ' बेफोरबायदि गथ'खौ रैखाथि होनो नङाब्ला नोंनि बे बक्सिंनि क्लासखौ मानि गोनां बुं दाहाल मानि गोनां ओइ अस्ताद आंनि खर'नि मोसाखौ दाफोजा बक्सिंनि समाय ओंखायनोथ' आं बुंदों दाहाल नोंनि बे मोसाखौ मै अमा जानायावल' दा बाहाय बिसोरखौ रैखाथि होनायावबो बाहाय माब्ला थाङा दिनै 12टानि सराइघाट एक्सप्रेसजों थांगोन आरो खोनासं दुर्गा बर' मुंनि क्राइम ब्रान्चनि मानसि थांफागोन बिनि नाम्बारखौ लांफा एसेमेस खालामनानै हर दे जय बोराइ बाथौ आदै बहा आदै आं बै हाजोआव एसे बन दाननानै लाना फैनि ओंखाम संनो बन थोरसिबो गैया जादों माथो रैमुलिया साख्रि मोनबायनो गेस लादोलै आदै गेस लादो आदै रैमुलिया मैया दाख्लैसो साख्रि मोनबाय मास मोनसेयानो जायाखै उनाव गाव दरमाहा मोनब्ला गेस बायना हरा बे नोंनि खाफालानो मोजांलै आदै आदै माखौथो बुंदों नै बे खाफालाव थायोब्ला ना गोरानाबो बिदै दैयोनो देराङो साख्रि दरमा मोनब्ला माबाखौ मा होनो बे खानाखौनो सिन्था गैया आं गासैखौबो लिंहरजोबगोन गामिनि सेंग्राफोरखौ दे जागोन दे आदै बावनाङा दे थांनो दे ओरै ना ओरै नै ओरैथ' आच्छा बे हिन्जावा नोंनो मा खिन्थालांनाय आंनो खनसे मोजां बुंलाय ओइ अनजालि मा गय खानसे लाबोनायसाय खुगाखौ बोरैबा मोनदों आं लांगासिनो सानफा साननै लेट जायोब्ला बड'लेण्ड हाउसाव थागोन होनना बुंदों साख्रिखौथ' फाक्का जागोन होनना बुंदों नोंसोर जेबो बुजियालाय खोथाखौनो आच्छा बिसोर मैया थांदों जेब्ला दिनैथ' सौहैनांगौ टाइमा 9:30 अब्लाथ' बिसोर केलकातायाव सौहैनांगौ र' मेसेज हरनां न्यूटन चलो चलिए गाखो
हेल' रुम नांगौमोन अ साबैसे मानसियालाय मानसिया साथाम होमबालाय नैबे 606 607 मोननै रुम दङ बहायनो थानो हागोन दे फैदो आब' बै 5 नम्बराव थांदो हेल' सार এই SMS खौ आं दुर्गा बर'नो हरनो हाबाय सार आरो बिथाङा SMS खौ नायबायबो बिथाङा जोबोद एक्सपार्ट बिथाङा जिंगा दासि आरो बिसोर हमजाखागोन अके सार जोंनाबो बे दाहाला केलकातानि एम्फौखाना सार अब्ला सानैबो एक्सपार्ट दं रिहस्टारबाबो नोंथाङानो मेथाइ खननो हासिगौ अके सार आमायनि फिसाला फंबाय बेंक आमायनि फिसाला फंबाय आमायनि फिसाला फंबाय बेंक आमायनि फिसाला फंबाय आंखौ बुंदों सोरखौथ' बुंनो बेयाव रावबोआनो गैया खाथियाव नै बेखौ सोना लाब्ला बहा खोनानोब्रा पुलिसफ्रानो खोमाय हेडफन लानानै बिदि मोसाबाय थायोब्ला डिउटिखौ सोर होनो एसे रंजाबायब्रा नोंथां पुलिसफ्राबो रंजानो गोसो जायोथ' डिउटि गैया नोंहा नै थांनो ओंखारदों दासो अब्लालाय नों बहा मिथिनो सोंदोंब्रा मिथिनोबो हागौ ना रैमुलिखौथ' कलकातायाव सासे माखुन्थिया फानहरबाय हमदोंना हमाखै नोंसोर बेखौ थानायाव सहैब्लासो मिथिगोनब्रा नोंथां ओइ जायालै नोंजों मोसाबाय थालाय नोङो ट्रेन लेट था इसलिए ठीक है आइए ये लीजिए क्या हुआ 70,000 देने वाला था 50,000 क्यों अरे उर्खाव को 1 लाख तेरे को 50 यहाँ रहने का खर्च ठीक है ये लीजिए चल जारौ दिनै हरसे बेयावनो थाथ'नांसिगोन अफिसारा गाबोनसो फैगोन फै लाजिनाङा फाग्लि माबा मोनसे नांगौबा माबा मोनसे गारखानांगोन ना नोंखौ साख्रि होनो लाबोआखै बेवहाय फानसो लाबोदों बेखौ नायथ' साला हिनजाव बेफारि नोङो फानबावदो फै नोंबो ओइ सिराज नायलाय हाब मा जालायखोब्रा र' नों बेबायदि खालामनो नाङा आंनो एसे खिन्था नायनाय बे किडनेपार सार बेखौ एसे नायथ' नोंसोर
आं दानो फैगासिनो दङ मा जायोब्रा मानसिफ्रालाय Sir, ঘটনা তো বেলেগ আপুনি আহকচোন এইফালে र' खोथाखौथ' मिथिनांगोन फैलाय नोंबो फैलाय और किडनैप करेगा क्या नहीं सर चलो थाने चलो र' बेखौ मानो बिदि बुबाय थादों आंनो एसे खिन्थाग्रोनाय बे खुथाया बे हिनजावनो साख्रि होगोन होननानै कलकातायाव लाबोदोंमोन नाथाय फाननायनिसो प्लेनिं खालामफैदोंमोन हाब एथ' गाज्रिसो बिसोरो र' हेल' বিধানসভা পুলিশ স্টেশন ও সিকিউরিটি এদিকে আসো বলেন স্যার এই দুজন মানুষকে অফিসে নিয়ে যাও সারবি না ওকে স্যার फैदो फंबाय एसे रेस्ट लाफैदो माखौ नायबाय थाखो थ'दो
खावलाय समायना नुदों माखौ थोनिखोनो जाम्बा जाम्बा खाथियाव फैना खुदुं फैना एसे हायना नोंनि महर बोरै बावनो नोंनि महर गोजानाव दाथां आंखौ गारनानै गोरबो खामग्लिनाय दाहा दोननानै आंनि गासैखौबो नोंनोल' बावबाय एसे हायना नोंनि महर नोंनि सिग्लाबनाय देहा समायना नुदों सोलेराव दाबिलिनो मेवनाय मोनो नोंनि सेराव थाब्ला गोलोमस्रावो थुलुनाय बै गोजानाव देरा लुबैनो गोजोन गेलेनो थुलुनाय बै गोजानाव देरा लुबैनो गोजोन गेलेनो लाजिनाङा दे सना लाजिनाय मोनो इश मा सानहाबबाय थाखो जाबाय जाबाय फै फ्लाइटआव गाखोदों होनना बुंदों दालाय माथो मोनखोनो फ्लाइटआव मबाइल हमालै जाम्बा फ्लाइट मड खालामना लायो आंहा बेफोरनि बागै रोंगौथि गैयालै आदा 2 बाजिसोआव सफैनो गोनांमोन र' आयो सिख्ला महर गोसा थांफैबाय देरेस गानना बहा थांनो नोंलाय हाय मेथाइ रोजाबफुनायाव सोर फन हरलाबायोब्रा हेलौ उस्ताद अ मा हाबाब नों खोनायाखै माखौलाय दाहाला रैमुलिखौ लानानै कलकातानिफ्राय न'आव फैगासिनो दंनो बबावलाय गावसिनि न'आव गावसो थाग्रायाव जोंबो बेयावनो दङ थाब फै माबार अ दे थोंजों थांनो ना देरहासानाव गिटारखौ दोनलांनोब्रा गिटारखौ दोननानै दुगैना थांसै र' होद फाग्ला नों बेहायसो दङ औ आदै ए अस्तार बाबुसो माथो खुलुमबाय सार खुलुमबाय जिरायदो जागोन सार फाग्ला नोंखौ एसे गामि गामि नागिरगासिनो नों बेहायसो मेथाइ रोजाबगासिनो औ आदै हामानोमोन ओइ आंनो हाबा मेथाइ दोंसे नांगौ नंगौ नामा आदै आंनावथ' दा गैयामोन आंनाव गैयामालाय बा जानो सारनावथ' दङ सारानो मेथाइनि भान्डारि हरदोलाय सार दंबा दंनायाथ' दङमोन मानोबा नांगौ जाखो ए मा बुंनो सार बाथ्रा माने लबर बोलिबाय थायो लावलांबाय थायो ओइ जे बिरफुंनि फिसाला दाहाल बे रैमुलिखौ केलकातानिफ्राय लाबोफिनबाय दा रायजोफोरा लोगो नांनानै हाबा होनो नागिरदों ओंखायनो आं हाबा मेथाइ हाबानि कनसार्ट नागिरगासिनो दङ सार अ दंनायाथ' दङमोन आच्छा सार आंनो हाबा मेथाइखौ नांला दे नोंथांनाव दङब्ला हाबा कनसार्टखौनो हरदो अ होमबा एसे नागिरनांगोन दे नागिर सार दे मबाइल दङ औ सार
नो खुलुमबाय सार सार माने आङो एसे बुंखालांनोसै हाबायाव हले लेंब्लाथाय बयबो थांनांगोन थांगोन सियर बयबो गाजा गोमजायै रंजानांगोन नङा होमब्ला गामियाव बेनो देरसिन हाबा जागोनथ' दे नोंथांमोना खामानियाव मुखुब जाफिनलायदो आं थांनोसै होमबा थांसै आदैया था दे नानि दे आयो हायमा दै जब जब गांजेमा आयो हायमा दै जब जब गांजेमा आयो हायमा दै जब जब गांजेमा बारि खनानि निलाजि ओइ समबार उस्ताद सानथिं बान्थिं माखौ एसेबां खुसि मोनखो नोंलाय मोसाथिंबायनो ओइ दाहाला हाबा लासिगोन ना सोरखौ रैमुलिखौ रैमुलि अ ओइ उस्ताद मा आंबो माबा माबि खोनादोंमोनहाय माबा केलकातायाव लायनो रैमुलिखौ फानहैनाय आरो दाहाला रैमुलिखौ केलकातायाव लायनाय नंगौ खोथा सैथोब्रा बाजै आंबो फनजोंसो मिथिदों दा दाहाला रैमुलिखौ लाना फैगासिनो दङ